खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै इं 1991 मायथाइनि 20 जुलाइ खालाराव गायसनजानाय दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै आबुं 33 बोसोर जाफैबाय। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों 33थि गायसननाय सानखौ फालिदों मिरु दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा। दुलाराय गुदि बाथौ आफादा मिरु बिबानगिरि PMB आरो दालाय आफादफोरखौ लानानै तितागुरिनि खेराइसालि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों जर'खा मेल लानाय जादों। बाक्सा जिल्ला एबसुआ दिनै बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय मुसलपुर फरायसालिमायाव सोलोंथाइनि गुनखौ बांहोनायनि थांखिजों मुसलपुर साब डिभिजननि सिंनि गुदि गेजेर आरो गोजौ फोरोंगिरिफोरखौ लानानै मोनसे जर'खा फोरोंगिरि जथुम्मा खुंफुंदों। थांनाय शुक्रबाराव धेमाजि मिमां रुपहि दैबाज्रुमाव दुगैबाय थानाय समाव सानै सुबुंनि जिउ खहा जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि हारिमु नब्लाङाव 33थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसननाय सानजों लोगोसे 4थि भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुम्मानि गोजाम बिबानगिरिखौ सिफायना गोदान बिबानगिरि दानाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव 6 साननि हाबाफारि लानानै बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों 21थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ दिनै बेखेवदों आरो बे बादायलायनाया दिनै 20 अक्ट'निफ्राय जागायनानै 25 अक्ट'सिम जागोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा गल्डेन जुबिलि एबा 50थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादखौ दिनै दाफुंबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै खुंजानाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दक्षिण बास्का दख'रा एबसुआ जोबथा फाइनाल बादायलायनायखौ दिनै कलागुरु बिष्णु प्रसाद राभा गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों।